Terkena khatra gesum zaharle ayu danger hakan besa ini ada zemnya je pada dengar khargasine gufur talle je pada nda दा सारि मोनदों आङो ओमफ्राय गगाबो मोननानै दङ आरोना गजा फायनानै गगासो मोननानै थाबाय आङो बोथोरा जादों दिनै बोथोरा अखा हाहां खोमसिनो ओमफ्राय दिनै थांगोन आरोना न'आव ओमफ्राय अखासो मोननांगोन ना माबा मिथिया ओमफ्राय डाइरेक्ट गारिजों थांगोन आरो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय ओमफ्राय बार फैदो आरो दा नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ चेनेलाव नायबाय थाबानो जाबाय नै बोथोरा बार फैदो दायो 8टा साराय 8टासो जासिगोन आरोना ओमफ्राय होमबाबो हर जानाय बायसा नुनो नायला रुमखौ नायना जि खोमसि जादों अखा हाबाय नै लोगोफोर गुवाहाटिनि अखाया नायबादि बेलेग ना थांनानै नै दायो सान्दुंसो ओंखारलायबाय फाग्लासो बोथोरानो दासो उन्दुना सिखारनाय बायसा मोनदों आंखो मेगनाबो जि बुलाव बुलाव जादों दुगैखांबाय हाला लगायखांबाय सा लोंखांबाय ओमफ्राय ओंखाम संखांबाय ओमफ्राय दायो भाजा संगासिनो भिन्दि आलु भाजा ओमफ्राय दालि मैगं संनानै दोनसै जाखांनानै थाब जाखांनानै थांसै आरो 1:15 जाखांबाय र' लोगोफोर ओमफ्राय दा दसे जिरायनानै ओमफ्राय ओंखारलांनोसै 12टा बाजियाव सान्दुं होफिनलायबाय जि टां टां टांनो जि गरमखा ओरैनो गुवाहाटियाव लोगोफोर 12टा जाबाय ओंखारलांसै न'निफ्राय लासैनो ओमफ्राय जों 1:15 थाङो नालाय गारिया होमबाबो जेनेबा थाब थांनानै थाहैनाया मोजां जायो गावनिनो ओमफ्राय सिटफोरखौबो बारा खालि मोननो नागिरा लेट जानानै थांबा माने बिराद मानलाङोना इ बासआ डाइरेक्ट जों भुटान थांखायो बेखायनो मानलांसोनायखायनो बारा मोजां जायगा सिट मोननो नागिरा बेखायनो थाब थांसै आरो जों एख' इमान गिदिर बेग लाबोदोंमोन आङो फेन्सिनिफ्राय बिराद माखासे बाजार खालामनानै लाना थांगोन होननानै खिन्थु आफस'स फेन्सियाव थांनोनो मोनासै आरो इथिं फैसाबो गैया जाबाय नालाय ओंखायनो मालाबा लायनोसै मालाबा फैनानै लाना थांसै दा मानादमान गरम गिदिंनोबो हाया माखौबा आया नैबे सेन्देला गाननो इमान मोजांखा जि बरियानो आथिं रेबनो नागिरलाया बाय बाय हम आरो फैफिनगोन फंबाया थालाङा आरोना बेबो फैफिनगोन दा जेबो क्लास जाथ'वाखै बन्द' दङ बेखायनो बेबो थांफागोन उनाव फैफिनगोन माल रोगागासिनो नै जोंनि भुटाननि बासाव मेथाइ जानो लुगैना खारबो खोमादो मानो फैदो नों जानाव मानो फैदो ओइ बोरां जुसा लाना फैनां जल्दि इ नङा थामसोनिफ्राय लाना फै दे लाना फैदां नै दाउ बाहा सखा बाहा आरोना बिदि दाना नुलानोखा रावनियावबो ओमफ्राय जोंहानियाव नैबे फांसेयावल'सो दोङो बे फांसेयावल'सो दोङो बाखि गैया नैला नै अखाफोराबो मोनाबाय जि बरिया दाउनि गाबनाय खोनाबाय थायो आरो टिउट टिउट दा लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसिमोनसै माबायदि मोनखो होननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ